Hello everyone, welcome back to my YouTube channel. दायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मा देखायनो हायो नोंथांमोना जोबोद नायलांदोलाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय जायफोर गोदानै फैदों आंनि चेनेलावहाय अननानै प्लिज चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलायलायदो आरो रिटार्न नांगौबा आंनि लं भिडिअआवहाय कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आं रिटार्न हरगोन। नै थान्दा बिराद मोजां अखा हादों लोगोफोर बार स्रो बारलायलायदं आरोना। दे लेखा फरायनोसै दे आबा दे खुलुमदो। खुलुमखांखाबाय दहाय बावदोंसो। दे बोलादो आबा दे। फरायदो आबा दे नै दालिम दुला रानि दे फरायबाय था। सफारि फिथाइ हरनि आबा सफारि ओइ नै दङ सफारि आइदै आथिङाव सफारि फिथाइ दं नै थाइसे मोननानै नुदोंना लोगोफोर नै सफारि फिथाइया लायनांगौ र' बेखौ ओंखाम जानोसै दायो लोगोफोर नै रेडि खालामबाय आलु फान्थाव ओंखाम लाबाय नै बे खान्थाल बेगर देनाय बानलु गोरानजों ओमफ्राय नै बे मुरि गन्थं मोनानि आलु फान्थाव जानोसै लोगोफोर ओमफ्राय खान्थाल बेगर बोराय संनायसो दिनै आं जेबो मावनाङाखै बोराय संनायनि आमल' जानोसै दिनै बोराय संनाय मोनजादों दिनै मोजांथार दिना खान्थाल बेगरा थिगानो जादों। अखा हानाय थान्दा मोजां जाथारदों बोथोरा दिनै माइ गायग्राफ्राबो मोजां मोनलायलायदों बे थान्दानो फान्थाव देन्था फान्थाव ओंख्रिया फान्थाव देन्था होबा गोथावसिन जायो होनदों नामा ओंखायनो होयो दाना जोंहाबो गोथावबो जानाय मोनो आरोना। बोराय संनाय मोनजानायखाय बिराद गोथाव मोनदों लोगोफोर आखाइ सोलायनाय संनाय मोनजादोंना ओंखायनो गोथाव मोनथारदों। सम आखाइ सोलायनाय ओंखाम ओंख्रि संनो मोनजाबा गोथाव मोनो आरोना गावबागाव संनायखौ जाबाय थाबा आंगायनाय मोनोना। खान्थाल बेगर लादेरलायबावनोसै गोथाव जादों खान्थाल बेगराबो हांसोनो आदार हैनोसैलाय नै लोगोफोर हांसो लाबाय बुलेटनो आदारखौबो होबाय थागोन सानफ्रामबो नै दहाय जानो खालायखौबो होफैदोंमोन आरोना होफैदेरबावबाय आङो इसेबाव जाफैदो दे गियो बिसोरो मानसिफोर खाथियाव फैबाथाय नालाय बा उदै बुंबाय खोमा दहाय जानायानो दे देरहांबाय आंना सनाथि मैनाथि रुपाथि मोनहा दे जि गिखायो नालाय खालामबावबायसो दे जाफैदो जि गियो मानसि गैयाबासो खाथियाव फैनानै जाफैयो आरोना दाबो आं बाव दं नालाय खाथियावहाय ओंखायनो फैयाखै आरोना आङो ओंखाम जाखांनानैहाय गय जानो लुबैदों आरोना ओमफ्राय गय देदेरै जानो सानदों आङो ओंखायनो लांफैबाय आरोना आङो बिफाङावहाय नै लेवारखौ बादो सेसखा नै गय देदेरिया जोंना नै गन गंसे लाबाय हाननोसै ओइ थाइबसे सिरिगोथाय नै जि अन्थाव आरोना खनबाय आङो आयु लेवार बाबाय दा आंनाव नङाबा लेवारानो बादों थैखाबायहाय मानखोलांखादों बोरैबा थांला जोबखो बार' खनानै थांलाबाय थानोसै आं लेवारसो बालाबायबाय
जाबाय जानोसै लोगोफोरनि खावखांबाय आयौ थाइथाम खावना लाबाय आं नै थाइथाम फिसा फिसा नालाय खेबसेनो ओंखाम जाखांनानै गय जानो लुगैनायखाय जाबाय आरो ओरैबायदि गोथाव गया बेयो माने गोफा गैया आरोना जेबो गोथाव मोनजाथारो बोरैबा सिगाङाव आंबो जायामोन ना ओमफ्राय दा जादावनानै गोथाव मोनबाय आरोना बिराद गोथावखा फाथैसो देबावसै आं एसेनोसै भिडिअ'आ बाय बाय